गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ जोबोद दुखुनि खौरां। मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। आसामनि रहा आमसय पिकनिक स्पटआव पिकनिक जानो फैनाय सासे सुबुंखौ हाग्रानि मैदेर फारला गाग्लोबनानै जिउ खहा खालामो। जिउ खहा जानाय सुबुंखौ नामगावनि निपर बरदलै होननानै मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि पगेराग्राम चान्दलाटारिया नेमसिनि ब्रैथि गायसननाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि पगेराग्राम चान्दलाटारि एम इ माद्रासा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन गुसुङै नेमसिनि खुंगा ब्रैथि गायसननाय सान फालिदों। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरब्लाखौ बिरहोयो नेमसिनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। नेमसिनि खुंगा ब्रैथि गायसननाय फालिनायजों लोब्बा लाखिनानै साखोन सिखोन सिबस्रांनाय हाबाफारि आरो ड्राग्स फेग्रा मुवा सोबनाय आरो बाहायनायनि हेंथायै सांग्रांथियारि हानजा सुनाय हाबाफारि बानजायदों। मख'नो गोनांदि सानजौफुआव नेमसिनि आफादगिरि बदरुल इस्लामनि आफादगिरि मासि सामलायनायाव गेवलां मेल खुंफुंनाय जायो। गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गोदान दिल्ली JNBनि बिबुंग्रा डक्टर बिकास पाइसफोरजों लोगोसे जर'खा आलासि महरै बाहागो लायो दिल्ली मुलुगसोलोंसालिनि बारग' बिबुंग्रा मधु प्रसादजों लोगोसे ABMCनि आफादगिरि आशराफुल इस्लामआ। थिखियाजुलियाव सासे 35 बोसोर बैसोनि NRL मावफारियाखौ एसे सानना गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरिखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबिजों थिखियाजुलि थाना खेराव खालामना खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों ओनसोलनि थागिबि रायजो राजाफ्रा। मख'नो गोनांदि दायो थिखियाजुलियाव सोमजिनाय एसे सानना गाग्लोबनाय जाथायनि गुबै दायनिगिरि बासुकरखौ पुलिसा हमबाय। मिथिनाय बायदिब्ला दायनिगिरि बासुकरा दिनै फुंबिलियाव थिखियाजुलि पुलिस थानायाव गावखौ गथायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। चिरां जिल्लानि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुंफोरनि होंगो दोंगो। गोदान बोसोरा सौफैयाखै थेवबो गुबुन गुबुन लावखार ओंखाम जाग्रा थावनिफोराव लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरनि होंगो दोंगोखौ नुनो मोननाय जादों। बेनि गेजेराव चिरां जिल्लानि सिङाव थानाय मुंदांखा लावखार ओंखाम जाग्रा थावनि मोनाबिलियावबो लावखार ओंखाम जाग्रा सुबुंफोरनि मेगनाव थोंजों गोग्लैदों। समायना मिथिंगाजों बुंफबनानै थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव थारैनो सुबुंफोरनि गोसोखौ बोनो हादों नामा होननानै सोंलु सिखारदों। बेनिखायनो जानांगौ ओनसोलनि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन जिल्लाफोरनि दावबायारिफोर आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा बिथांमोनखौ मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव होंगो दोंगो जानायखौ नुनो मोननाय जादों। ककलाबारि ब्लक इउपिपिएलनि बोसोरारि जथुम्माया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। फुंबिलि समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै बिबार मावनाय लोगोसे हानजा सुनाय आरो ककलाबारि ब्लकनि सिङाव थानाय मोनगु प्राइमारिखौ लानानै थान्दै मेल जिरायनाय जायो। थान्दै मेल हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो गेवलां मेल जिरायनाय जायो। ककलाबारि ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कचारनि आफादगिरि मासि लानानै मेल सामलायनायाव मेलखौ 22 नं ककलाबारि बियाबनि MCLA मन्टु बर' बिथाङा बेखेवनानै होयो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव ब्रह्म बिथाङा। बि नायजाब आरो धीरेन बर'नि हेंथायै बेलस्रि दख'रा एबसुनि खौरांगिरि मेल। बि नायजाबखौ एबसुआ बुनाया नंखाय। धीरेन बर'आ गुदि बिजौ मिथियालासे बाथ्रा बुंनायखौ गारनांगौ। थार बाथ्राखौ मिथिनोब्ला जायगायाव फैना सोंफै। बिटिआरखौ आंथि गैयाब्ला धीरेन बर'आ मानो सागान होआ। सनितपुरनि रायजोफोरनि गेजेराव गोदान आफादाना गुलाय गुजाय लाबोनो नागिरदों नामा बिनायजाबा सोंलु खालामदों एबसुआ। बेलस्रि दख'रा एबसुआ अजद खालामदों बिनायजाबा फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ बन्स' हाबनांगौ होननानै खावलायदों। थांनाय 22 डिसेम्बर अक्ट'खालि बेलस्रि दख'रानि सिङाव जानो थांनाय जाथायखौ लानानै बेलस्रि दख'रा एबसुआ दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों बायदि सोंलु खालामनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना फोरमायनाय बायदिब्ला बिनायजाबखौ एबसुआ बुनाया नंखाय। ओनसोलनि रायजोफोरासो बुना हरदों आरो एबसुनो खौरां हरदों आरो बेखौ लानानै धीरेन बर'आ मिडियानि गेजेरजों बानसला बायनायखौ गारनांगौ होनना गोख्रों रावजों बुंहरदों बेलस्रि दख'रा एबसुनि बिबानगिरिफ्रा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। सोमोनांथाव खौरां बिफायानो फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। बिश्वनाथ जिल्ला गफुर हालामनि सिङाव थानाय माइनावफोर गामिनि सपन बसुमतारा गावनि नैथि बिसि खनस्रि बसुमतारानि फिसाजोखौ देहायारि सोमोन्दो लाखिना 3 दाननि गोरबोआव गथ' दोनदों। रायजो राजाफ्रा बुंनाय बायदिब्ला लंफुर बिफाया सिगिना फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। बेबायदि मोनसे जाथायखौ खालामना दायो खारखोमा दङ। लंफुरखौ हमनो रायजो राजाफ्रा थानायाव एजाहार होबाय होनना मिथिनो मोन्दों।